दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों जे जाय बनसुनाय आफादा बिथांमोनहा आन्दलननि मुङै बिथांमोनहा आन्दलन खालामनो थाखाय ओंखारदों नाथाय जाय बिथांमोनहा दिनै आन्दलननि जारिमिनजों जेबो सोमोन्दो गैया लोगोसे जाय आफादा दाब्रबनाय आफाद आरो बे आफादा दिनै सिगांनि जाय BPF नि माने बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियनमोन बिथांमोननि गासैबो हानजायानो बे बनसुनायसो माने आफादाव बिथांमोना आफादखौ दादों दा बिनिखायनो जोंहा फोथायनायबो गैया लांनांगौ दिनै आलादा रायजो दाबि खालामनायनि मुङै बिथांमोना जि मोनसे गावसोरखौनो माहारियारि आफाद होननानै फोसावनायनि उनाव बिथांमोननि जि माहारियारि गनायथि बिथांमोनहा जे माहारिनि जेबो सोमोन्दो एबा जेबो जारिमिन गैयै जेबो खामानि गैयै सुबुंफ्रा बेयाव लोब्बा दङ मानोना दिनैनि समाव अबथिरायै बेबादि मोनसे गोरोबथानि उनाव गोरोबथाखौ नेवसिनानै गोरोबथाखौ सोंखारिनानै आलादा रायजो दाबिनाय खुनु दिन जाबोफेराखैमोन सुक्ला सेरफां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 29 बोसोरसालिया जथुमा आरो सानजा देफेलिगुदि बर' थुनलाइ आफादा खुंगा 28 बोसोरसालिया जथुमाखौ 4 आरो 5 डिसेम्बर दाननि साननैनि हाबाफारि लानानै खैराजार गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंलाङो हाबाफारि बायदियै दिनै 5 डिसेम्बर सानाव फुंबिलिनि 7:30 रिंगायाव आफादनि फिरफिला बिरहोनाय बिरहोगिरि समिन दैमारि आफादगिरि सुक्ला सेरफां दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद फुंबिलिनि 8 रिंगायाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बावजेनगिरि मनेश्वर बर' लोगो आफादगिरि सुक्ला सेरफां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो सुकुराम बर' लोगो आफादगिरि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सानजौफुनि 12 रिंगायाव गेवलां मेल बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्लानि बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बापुराम बर' बिथाङा गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी थि बुंथिगिरि महरै फैलाजे बरगयारी बिथांमोना बोसोरसालिया जथुमाजों लाखिनाय गेवलां मेलाव बाहागो लानानै गोजोननाय मोनदों आरो बेवहाय दिनै जोङो दखरा एबसुनि आवथायाव जोङो जिबादि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां लाखानाय मावथांखिजों लोगोसेयै गोबां रायजोनि एबा जोंनि ओनसोलनि जेंनाफोरखौ लानानै जों बेयाव सावरायदों आरो बेखायनो जोङो दिनै गुबैयै जेंनानि गेजेराव जों खावलायनो लुबैदों जोंहा सोलोंथाइखौ गुदि खालामनानै जोङो दिनै गुन गोनां सोलोंथाइ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै न'खर गामि समाज सोरजिनो थाखाय जोङो दिनै बयबो दावगानांगौ मानोना नैबे मुगायाव जोङो सोलोंथाइनि अनगायै समाज फोसाबनांगौनि लामाखौ गुबुनजों जों नुवाखै जोङो बयबो लेखा रोंजोबनांगौ लेखा फरायजोबनांगौ आरोबाव खामानि गोरों सुबुं जानांगौ खामानि होनो हाग्रा सुबुं जानांगौ आरो बेबादिनो जोङो दिनै रांखान्थि जौगानायनि खामानि जों मावनांगोन बेबादिनो जों समाजखान्थि जौगानो थाखाय खामानि मावनांगोन आरो बेखायनो जोङो बेफोर बाथ्राखौ दिनै जोंनि बे सुक्लाय सेरफां ओनसोलावबो जों दिनै सावरायदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि गासै जि जोंनि ओनसोलाव जेंनाफोर थानाय सोलोंथाइनि फसंथानफोरनि फोरोंगिरिनि जेंना आरो गुबुन गुबुन जोंहा बिटिआर रेकर्डजों फैनायाव भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय जों बेफोर खौरांखौ होनायजों लोगोसे मिजिंथिदों आसाम सरकार आरो भारत सरकारजों लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि सोलोंथाइ फसंथानफोरनि गोबां जेंनाफोरखौ फोजोबनानै होगोन आरोबाव थाबैनो जोंनि कलेज आरो स्कुल जायफ्रा भेन्सार बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होगोन लोगोसे जोंनि गासै बिटिआर गोरोबथाजों मावनांगौ आद्रा थानाय खामानि बेखौबो जोङो रायजोनो मिथिहोनाय जायो मानोना थामथि गोरोबथानि उनाव बिटिआर गोरोबथानि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सिरियै थानो हानाय नङा आरोबाव सिरियै थानांगौनिबो जोंहा जेबो जाहोन गैया बेजों लोगोसेयै बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो दिनै भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोनजों सम सम सावरायनायजों लोगोसे बिथांमोनखौ नारसिननाय बे हाबाफारिनि सोमोन्दैबो जोङो दिनै रायजोनो मिथिहोनाय जादों आरो बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो दिनै गोजोन आरो खौसेथिखौ लानानै जि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन्थोर खौसेथि थामोनथाय आरो दावगाथाय जों बे मोन्थोरजों दिनैहाय बर' हारिखौ दिनै जों गेरेमसा बर' हारि दानांगौनि थाखाय माखासे जोङो समाज बिथिंखौ नोजोर बोनानै बाथ्राफोर सावरायनांगौ दङ आरो बेखायनो दिनै बेबादि जथुमानि गेजेरजों जोङो जाफुंसारगोन होननानै जों सानो आरो रायजो आइ आफा बिदा फंबाय बिथांमोनहा जोंनि बे मेलाव लैहोरैनो फैनानै खोनासंफैनानै लोगोसेयै दुलाराय बर' फरायसा आफादखौ अरायसम जोंनि माहारियारि आफाद हिसाबै मान होलांगोन होननानैबो जोङो मिजिंथियो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसालिफ्राव
थाखानाय सरकारि फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि जे आंखाल एलपिनिफ्राय लानानै हाई स्कुल इउनिभार्सिटिसिम जोङो दिनै भारत आसाम सरकारखौ आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजों नारसिनदों मानोना गोदान सोलोंथाइ खान्थि फैनायनि सिगां बेफोरबादि जेनिबो आंखाल थानो मोननाय नङा आरो बेखायनो जोङो खावलायदों जे बेफोरबादि जेंनाखौ बोस्रांनानै जोंनि गोदान सोलोंथाइ खान्थिखौ बावहाय इमप्लिमेन्ट खालामनायाव जाहाथे मोनसे मोजां बेबस्था जायो बिनि थाखाय जोङो दिनै सरकारखौ नारसिननानै दङ। दिनै बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर जानो थांगासिनो नाथाय जों जि खामानिखौ दिनै आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टजों लोगो नांनानै लोगोसेयै कमिसनाव एबसुआ बाहागो जानायजों लोगोसेयै जोंनि ओनसोल फेहेर नांगौनि थाखाय जोंनि एरिया फेहेर नांगौनि थाखाय जों बे खामानिखौ मुखुबैनो मावदों। दिनै बेफोरो मोनसे गिदिर थिरांथानि खामानि आरो बेखायनो बावहाय माखासे सम लाखायो आरो दिनैनि समाव जोङो फ्राय बेफोर खामानिया थाब जासिगोन जानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों नारसिनबाय थादों आरो बियो थाबैनो जानो थांगासिनो दं। जों गासैबो फरायसा फोलेरखौ जों खावलायगोन आरो बिमा बिफा दिथागिरि बिफांमोनखौ जों खावलायगोन जे गाव गावनि फरायसाजों एबा फिसाफोरजों जाहाथे न'खरनिफ्राय लानानै फरायसानि जेंना गासैखौबो मोजाङै सावरायनानै बुजिनानै सुद्रायनाय एबा जोंनि फरायसाफ्रा गुबुन समाजारि जेंनायाव जाहाथे बिथाङा बेखौ सौसिनो हायाजासे जेबोखौनो गाव लानाङा गोबां बाथ्राखौ लोगोजों समाजाव गावनि गेदेरजों फोरोंगिरिजों सावरायनांगौ जाहाथे फरायसानि मोनफ्रोमबो जेंनाया गावनिल' जेंना जानाङा आरो फरायसा बिथांमोना बेखौ नोजोर बोनांगोन जे सांग्रांथिजोंहाय दिनै जोङो सोलिनांगोन गाव गावनि गोसो आरो न'खरजों लोगोसे जाहाथे जेबो गुलाय गुजाय लाबोनो नाङा एबा जि थिरांथाया नोंथांनि न'खर आरो समाजनि थाखाय अबथिरा जागोन बेखौ अरायसम लाबोनो नाङा मानोना दिनै मानसिया गोबां जेंना मोगा मोगि जायो बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय गोबां मानसिनि गोनांथि जायो आरो बेखायनो मानसिजों मानसि जोङो सावरायनाय सोमोन्दो लाखिलायनाय बेफोर गासैखौबो उदाङै जों सौसिलांनो हागोन आरो अब्लासो जोंनि समाजनिफ्राय जोंनि समाजनि नोजोरनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा जिउ फोजोबना लानायखौ जोङो दिनै लुबैयाखै आरो नंखायनो जोङो जाहाथे बेफोरो जोबलाङो जों बेखौ दिथागिरि फोरोंगिरि बिमा बिफा आरो समाजनि सांग्रां सुबुङाबो जोङो बेफोर बिथिंखौ अरायसम लाइमोनफोरखौ सावरायनानै जोङो सांग्राङै लाखिनांगोन जाहाथे रावबो गावनि जिउखौ फोजोबना लानाय एसे जेंनायाव गोग्लैया। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों जे जाय बन सुनाय आफादा बिथांमोनहा आन्दलननि मुङै बिथांमोनहा आन्दलन खालामनो थाखाय ओंखारदों नाथाय जाय बिथांमोनहा दिनै आन्दलननि जारिमिनजों जेबो सोमोन्दो गैया लोगोसे जाय आफादा दाब्रबनाय आफाद आरो बे आफादा दिनै सिगांनि जाय बिपिएफनि बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियनमोन बिथांमोननि गासैबो हानजायानो बे बन सुनायसो आफादाव बिथांमोना आफादखौ दादों दा बिनिखायनो जोंहा फोथायनायबो गैया आरो बिनिखायनो बेयाव राजनितिक उद्देश्यआबो गोथारथि गैया जाय हानजाया दिनै सोमावसारनायनि मुङाव बिथांमोना गोबां दैदेनगिरिखौ सोंखारिनाय गोबां आफादखौ सोंखारिनाय बेबायदि मोनसे थासारि बिथांमोना लोब्बा जादों दा बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जे गोथार दाबिमोन आरो बेखौ जोङो दिनै गाराखै नाथाय सुक्तिनि उनाव गोरोबथानि उनाव जोङो आफादा थिरांथा लानानै 2003 मायथाइयावबो आन्दलनखौ दोनथ'नाय जादोंमोन एखेयैनो बिटिआर गोरोबथानि उनाव 2010 मायथाइयावबो जों आन्दलनखौ दोनथ'नाय जादों आरो बिनिखायनो बे नङा जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो आन्दलन खालामनाय नंलिया होननाय नाथाय दिनैनि समाव बिटिआर गोरोबथाया 3 बोसोरल' जानो थांगासिनो दं दिनै नोंथांमोना मिथिगौ बिटिसि गोरोबथायाबो थांनाय 2020 सिम बेवहायबो 17 बोसोर जाबायमोन नाथाय गोबां आद्रा थानाय दफा दङमोन जाय दफाफोरखौ सिगांनि सरकाराबो मावफुंनो हायाखै आरो बिनिखायनो लासै जोंनि गिदिर जे मावफुंनांगौ हाबाफारि बिटिआर गोरोबथाजों बेखौ मावनानै लानांगौनि सम नांगौ आरो बे समखौ जोङो थाबैनो मोनगोन होननानैबो जोङो दिनै नांथाबनानै मावगासिनो दङ आरो बिनिखायनो बेयाव बर' रायजोनि गेजेराव जि खौसेथि बर' हारिनि गेजेराव जि अनलायनाय बे गासैखौबो लानानै जों दावगालांनांगौ दिनै आलादा रायजो दाबि खालामनायनि मुङै बिथांमोना जि मोनसे गावसोरखौनो माहारियारि आफाद होननानै फोसावनायनि उनाव बिथांमोननि जि माहारियारि गनायथि बिथांमोनहा जे माहारिनि जेबो सोमोन्दो एबा जेबो जारिमिन गैयै जेबो खामानि गैयै सुबुंफ्रा बेयाव लोब्बा दङ आरो बेखायनो दिनै जोङो सानो बाहाय जोंनि रायजो आइ आफा बिदा फंबायमोना बिसार खालामनांगौ मानोना दिनैनि समाव अबथिरायै बेबादि मोनसे गोरोबथानि उनाव गोरोबथाखौ नेवसिनानै गोरोबथाखौ सोंखारिनानै आलादा रायजो दाबिनाय खुनु दिन जाबोफेराखैमोन नेवसिदोंबा जों जयैनो 93 नि उनाव 96आव बिएससिखौ डिनाउन्स खालामनानैहाय जों आन्दलन खालामनायखौ जों मिथिगौ जारिमिनाव नाथाय दिनैनि समाव बेबायदि थासारि फैयाखै बै समनि थासारिया आलादा दानि समनि थासारिया आलादा आरो दिनै जों गासैबो गोरोबथायाव फैनायनि उनाव गोजोन मोनसे थासारिखौ सोरजिबाय
बाय रांखान्थि सोलोंथाइ जौगानायनि दिनै हाबाफारि जानांगौ आरो बेखौ लानानै रायजो राजाया मुखुब जानांगौ। दिनै 5 डिसेम्बर 2022 मायथाइनि जोंनि सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 29थि बोसोरसालिया जथुमा आरो लोगोसे खुंगा 28थि सानजा देफिलि गुदि बर' थुनलाइ आफादनि दिनै गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंनि हांख्रायनाय लेखा गाहाय आलासि महरै नुजाथिफैनो हादोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानाव गेदेर खोरोमदाव औवारि सार आरो लोगोसे गेवलां मेलखौ बेखेवगिरि आलासि महरै नुजाथिफैनो हादोंमोन तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मानाव गेदेर बिथां बापुराम बर' सार आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गेवलां मेलावनो जोङो थिबुंथिगिरि आलासि महरै मोननो हादोंमोन मानाव गेदेर बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारि बिथां सारखौ बिथांमोना नुजाथिफैनानै जोंनि बर' समाजनि गोदोनिफ्राय लानानै आथिखाल समसिम जिखिनि जेंना जेंगोना आरो बेखौ सुस्रांनायनि माखासे मोजां बिबुंथिफोरखौ बिथांमोना होलांनो